आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि रां सोनाय। थाबैनो नोंथांमोना रांखौ मोनथारसिगोन। रांखौ माब्ला मोनगोन बेनि आपडेटखौ लानानै फैदों। लोगोसे गोबां मानसियानो मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव रिजेक्ट जागोन। बोरै रिजेक्ट जागोन आरो नोंथाङा गावबा गावनि नामखौ बोरै मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव सोसननो हागोन, जोङो बेनि ए टु जेड आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि फाइनाल डिक्लेरेशन फर्म फिलआप बानायनाय खामानिया जोबनानै थांबाय। जुदि नोंथाङा बे डिक्लेरेशन फर्मखौ फिलआप बानायबाय, नोंथांमोना बे डिक्लेरेशन फर्मनि जोहै गोबां मानसिफोरा रिजेक्ट जानो हागौ जुदि नोंथाङा बे फर्मखौ मोजाङै फिलआप बानायाखैब्ला। लोगोसे जाय बिथांमोना फाइनाल सिलेक्शन जानानै बे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनगोन, नोंथांमोना मोनसे इम्परटेन्ट खामानि मावनानै लानांगोन। नङाब्ला नोंथांमोना रांखौ सोब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टसिम राङा हाबनाय नङा। जोङो बेनि ए टु जेड आपडेटखौ नायगोन आरो गावबा गावनि नामखौ नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव नैबे डेटायाव अनलाइन डेटायाव नोंथांमोना गावबा गावनि नामखौ बोरै चेक बानायगोन जोङो बेखौबो नायगोन। नोंथांनि नामा अनलाइन डेटायाव थानाया गोनांथार। जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो रां हाबनायनि आपडेटखौ नायग्रोगोन। रां हाबनाया आसामनि सिएमआ रोखायै बुंखादोंमोन आरो दाथ' बेनि फाइनाल बेयाव सिलेक्शन प्रसेसा जोबनानै थांबाय। जुदि नोंथाङा बेयाव सायख'जाबाय अब्ला नोंथांमोना फेब्रुवारि 1आव रां सोनायनि बाथ्रा बुंदों। फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोना रांखौ मोननाया 100% जानानै फैदों। मानो होनोब्ला बे रां हाबनाया रोखा जाखाबाय। मानो होनोब्ला आसामनि सिएमआ बुंदोंमोन फेब्रुवारि 1आव सोनायनि बाथ्रा। फेब्रुवारि 1आव हाबलाबाबो बे फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन जुदि नोंथाङा सायख'जाबायबाथाय। नाथाय बे 10,000 राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव ओरैनो हाबनाय नङा। नोंथांमोना इम्परटेन्ट खामानिखौ मावनानै लानांगोन मोनसे। जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। नङाब्ला गोबां मानसिफोरानो राङा बेंक एकाउन्टसिम हाबनाय नङा। दानिया जोङो नायग्रोगोन बे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे इम्परटेन्ट आपडेटखौ। नैबेयाव मोनसे मुख्यमंत्री महिला उद्यमिता नैबेयाव स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननिफ्राय मोनसे डेटा फोसावनानै होदों। अल आसाम बे स्किमनि जोहै नैबेयाव गोबां मानसिफोरा एप्लाइ बानायदोंमोन। 32,50,378 बेखिनि मानसिया एप्लाइ बानायदोंमोन। गोबां बुरजा मानसि। नैबेयाव रिजेक्ट जाबाय 4,29,523 बेखिनि मानसिया रिजेक्ट जाबाय। अलरेडि रिजेक्ट जाबाय आरो दा दंबावो नैबेयाव एप्रुभ जानानै एप्लिकेन्टआ 32,20,855 बेखिनि मानसिया दा बेयाव एप्रुभ जानानै दं। नाथाय बेनि गेजेरावबो गोबां मानसिफोरा गाबावनो हागौ। बोरै गागोन आरो नोंथाङा गावबा गावनि नामखौ बोरै सेभ खालामनो हागोन जोङो बे नैबे आपडेटआव नायगोन। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों ए टु जेड आपडेटखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा बेखिनि मानसिया बेयाव एप्रुभ जानानै दंथ'यो 32,20,855 बेयो अल आसामनि डेटा। दानिया रिजेक्टआ बोरै जागोन नोंथाङा जोङो बे मोनसे आपडेटखौ नायबावनोसै। रिजेक्टआ जागोन बेयाव रोखायै बुंखादोंमोन जुदि नोंथाङा बेंकफोराव लानाय लनफोरा डिफल्टार जानानै दङब्ला नोंथांमोना बे डिफल्टार थानाय मानसिफोरा रिजेक्ट जानो हागौ। नोंथाङा टाइम जुदि नोंथाङा बेंकआव लानाय लनफोरखौ मोजाङै सुख'वाखैब्ला नोंथांनि क्रेडिट स्क'रा डाउन जानानै दंब्ला नोंथांमोना रिजेक्ट जानो हागौ। लोगोसे नैबेयाव मोनसे लास्ट बे फाइनाल सार्भे नोंथांमोना नैबे फर्मखौ जानो हागौ मोनदों। बे फर्मनि जोहैबो गोबां मानसिया रिजेक्ट जानो हाबावगौ। बोरै जागोन नैबेयाव नैबे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि गाइडलाइन रां हाबनायनि गाइडलाइनाव रोखायै बाथ्रा बुंखानाय जादोंमोन। नोंथांमोना बेयाव गथ'नि संखियाखौ फोरमायनो नांगोन। गथ'खौ नोंथांमोना स्कुलाव नाम थिसनदों ना थिसनाखै, बेयाव नोंथांनियाव खैजोन गथ' दं, बेयाव गथ'नि बेयाव बाथ्रा बुंनाय जादोंमोन। जुदि नैबे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनानै बेयाव नोंथांमोना गावखौ प्रुभ खालामनो हादोंब्ला रांखौ मोनगोन। नैबे फर्माव रोखायै लिरनाय दं आरो बेयाव नोंथांमोना गावखौ नंखाय फोरमान होदोंब्ला नैबे डिक्लेरेशन फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथांमोना मोनखानाय रांखौ
रिटार्नबो खालामफिननो नांगौबो जानानै हागौ नैबेयाव रोखायै लिरनानै होखादों। जानो हागौ नोंथांमोना नैबे फर्मखौ फिलआप बानायबाय आरो गासैबो डाटाया अकेबाथाय नोंथांमोना जोङो रां हाबनायनि मोनसे इम्परटेन्ट आपडेटखौ जोङो नायगोन। बेनो जाहैबाय DBT सिस्टेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बेनो जाहैबाय आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक। बेयाव गोबां मानसिफोरा जानो हागौ आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायदों, नाथाय एक्टिभ दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामनो नांगोन। गोबां मानसिफोरा बे एक्टिभ गैयैनि जाहोनाव DBTआ एक्टिभ गैयैनि जाहोनाव रांखौ मोननो हाया। बेनि थाखायनो नोंथांमोना बे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारखौ नोंथांमोना चेक खालामनानै लाबानो जाबाय। चेकखौ बोरै चेक खालामनो नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि जोहै देखायहरनि आरो आगोलनि भिडिअफोरावबो आं देखायबोबाय दं। नोंथाङा नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहैसो मोननो हागोन। नोंथाङा चेक बानायनो थाखाय भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो नैबे पेजनि लिंकखौ होखादों। नोंथांमोना अनलाइन चेक खालामनो हागोन आरो जुदि बे DBTआ एक्टिभ गैयाब्ला नोंथांमोना बेंकआव थांनानै एक्टिभ खालामनानै लानो हागोन। नोंथाङा बे DBTखौ चेक खालामनो थाखाय नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों सिटिजेन कर्नार, बेयाव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे चेक बेंक एकाउन्ट आदार लिंकिं स्टेटास बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक बानायनानै बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबे लगिनआव क्लिक खालामबानो जाबाय। लगिनआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बहायनो नांगोन। नैबे बक्सआव आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे केपसाखौ बहायनानै नैबे लगइन उइथ OTP आव क्लिक खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि नोंथांमोना गासैबो डाटाखौ बहायनानै बेबायदि आधार कार्डनि पेजाव हाबनो हागोन आरो नोंथाङा नैबे बेंक सेटिं स्टेटासाव क्लिक खालामनो नांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामनि। दानिया नोंथाङा नैबेयाव DBTनि नोंथाङा स्टेटासखौ नुनो मोनगोन। नैबे बेंक सेटिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनो नांगोन आरो बबे बेंकजों आधारा लिंक जानानै दं नैबेयाव बेंकखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। जुदि बेयाव इनएक्टिभ खिथिदों अब्ला नोंथाङा बेंकआव थांनानै थाबैनो आधारजों बेंकजों लिंक बानायबानो जाबाय। गोबां मानसिफोरा बे DBT सिस्टेमनि जोहैनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 1000 रांखौ मोननाय नङा। बे मस्ट इम्परटेन्ट आपडेट। जुदि नोंथाङा बानायाखैब्ला बेबायदि स्टेटासा बेयाव एक्टिभ खिथियाखैबा नोंथाङा थाबैनो बेखौ एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय। आरो रां हाबनायनि मोनसे इम्परटेन्ट आपडेटानो जाहैबाय नोंथांमोननि नामा अनलाइन डेटा नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बेयाव नोंथांनि ग्रुपनि मेम्बारनि नामा अनलाइन डेटायाव हाबदेरनो हाबाखै। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा जि नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय। नैबे सेल्फ हेल्प ग्रुपखौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों SHC केटेगरि वाइसआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि दानिया बेयाव नोंथाङा गावबा गावनि स्टेटखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। स्टेटखौ क्लिक खालामनानै नोंथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांनि मेम्बारनि डिटेल्सखौ नोंथाङा इजियावनो नायनानै लानो हागोन। बेयाव नोंथांनि नामा थाथारनो नांगोन अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। बेबायदि नोंथाङा गावबा गावनि ब्लकखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। ब्लकखौ क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि ग्राम पन्सायतखौ नोंथांमोना क्लिक बानायनांगोन। नोंथांमोना बेबायदि गावबा गावनि ग्राम पन्सायतखौ क्लिक बानायबानो जाबाय। ग्राम पन्सायतखौ क्लिक खालामनानै नोंथांनि भिलेजखौ नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि भिलेजखौ क्लिक खालामनानै नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि गावबा गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव क्लिक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बेयाव गावबा गावनि मेम्बारनि नामखौ बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांनि नामा बेबायदि मेम्बारनि नामा अनलाइन डेटायाव हाबनाया गोनांथार अब्लासो नोंथांमोना 1000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।